Hai guys, नै सरलपारायाव थांगासिनोलाय दिनै जों नै फैलाव आदै दं, बेवाइबो दं, माबा मादैबो दं, राजबिर दं, आदैबो दङ हनै गोदोनि लेजेन्ड आदै थांगासिनो दा नायलांबाय थादोल' दा हजोंहाय नुबावगोन सिनारिफोरखौ दे नायलांबाय था सरलपारायाव थांनांगौ गाइसमोन नै मोसादों नौनोगोर सिकनाझार मिनिनानै फैगोनसोमोन नोंबा रायन' हा बे उदगाजों बिदि नालाय मानसिया मानसियानो देहायानो माबा फायख्रबजोबनाय नालाय देहा गैथारा नालाय खालि खमला बाजार सिकनाझारा ओरैनो सिखना जोहोलावनि आड्डा मोनबो गोदो मन्दिरनि सोनाबहानो थाङोना माबा बै अन्थाइ गोजा नुलायलायग्राया दैया बे मन्दिर होनबाथ' बारा गोजान गैलाना शिब फुजा राजबिर मेंबाय नामा ओमफ्राय मासेबावबो हा मेङाखै बे गोजान दंथारबावो सरलपाराया मोननो आदैयालाय नै खनायावसो फाथै जाबनायसो जाहैबाय गाखोनाया नै जोंना पाइलटआ 500 थाखा हाजिरा 500ल' हाजार बहननानैसो दानो साइसथारलै बेंगल गोरलैफोरा उवा गोनां मानसिखौ दालाबोलै बे ओरैनो आरो नांनानै सागोन मा बिखौ लांजोबगोन उवायानो सिख्रि सिख्रि सिख्रिनि नुबा फिसा फिसासो मानसि लोमजाबा थैगोनथ' बे लामाजों फैगोनथ' आरो मोनस्लाबहैयाना थैखागोनब्रा आस्थे गयानो गिरु आरोना जाब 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 जाबनो एलेमेन्ट ओरै दङ होलाजोब्बाय आलार कुलार होफैलाजोब्बाय गावसोर फैना होफैगोन ना माथो बिसिना बेनिफ्राय जाबाय भुटानसो गोलैनो हागौ बेलाय masih moja nudeng lama tani di mobile dasə मोनफैबाय हिन्जाव गोजा माथो गेटआव बरायग्राया फाइनालि पहुंच गया रे हम लोग सरलपारा थांलायनो बेबा बेसेबांलै लांजोबगोन बेसेबां बेसेबां बांद्राया होमबा जायगायानो जायाबा जाथ'वा खिन्थु सान्दुं
ओंखाम जाबाय गाइसमोन नै बेवाइ दं आदै दं मादै दं नै माजों मोनजाखो ओंख्रिया अमा बेदर टमेट' ओमफ्राय फारौ बेदर वाह स्पेसियलथार गाजर सातनि टमेट' गोथाव जाथारदों फारौआ बानलु गोसान आदैखौ नुवाखैलै होथारदों मालाय जानाया नै ना हरलायथाराखै माखौबा जाखाव नै बेना बाहागा नै बुरजा जाबाय आंहाबो जामुं बुरजा दंबावोसो आंना आंबो जागासिनो नै जाबाय फारौजों अमा बेदर आलु टमेट' दंलाबायो जानोसै दसे माबानानै थांसै गाइसमोन सरलपारायाव पिकनिक जाखांबाय दा थांनायनि लामायाव आगान सुरबाय माखासे बै गारियाव दङ दा थांनोसै जों लासैनो नै ओरैजाय नै स्राय स्राय बोहैदों दैया मानसिफोर सारिय'फाले जागासिनो मोनाबाय नालाय नै माबाखौ निसानफोरखौ माबाबाय बुखुबाय दैया नुबाय जि स्राय स्राय बोहैदों नै सरलपारानि दै बोहैबोनाया भुटाननिफ्राय बोहैबोनाय बियो बरिया भिउसा मानसिफ्रा पिकनिक जाफैदों नै मोसादों दासो जायै लोङै ओरै थांजोबनाय बे नै ओरैजाय ओरै पिकनिक जादों ओरै दैया फायखनलांबाय थांबाय बेजों भुटान रायजोनि हाजो बियो नै बरिया